फैबाय आरोना बेसेबा गोबावनि उनावहाय दिनैसो ओमफ्राय नोंथांमोना माबोरै दङ आंनो जल्दि खोन्थाहर ओमफ्राय आंथ' बिराद मोजाङैनो दङ आंना खबराबो बिराद मोजां खिन्थु एसेल' दुखु जे अखा हागासिनो गवायाव फ्रि टाइम मोनबाबो आं बेरायनो मोनाखै बास बेनिल' दुखुआ बाखि जेबो गैया इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ आङो ओमफ्राय आसा खालामो नोंथांमोनाबो बयबो मोजाङैनो दङ अखा हादोंना हायाखै नोंसोरनिथिं भिउवार्स दासो फैबाय ओइ नोंसो माथो आब' आंनो जाखागोन ना आंनि चेनेलाव गुड इभिनिं आब' गुड इभिनिं आगै दासो फैबाय बिराद गोबाव जाबायमोन आङो लाइभ फैयाखै बेयावहा आङो जेबो आंनि मा होनो आंनि रिं लाइट जेबो लाबोनो मोनाखै स' आङो बिराद गाजा लिरो मानसि नोंसोरो मा खालामदों आब' दङ आं ओरैनो बरिं मोननायखाय दहायनो सानगासिनोमोन आङो जे लाइभ फैनानै रायलायगोन होननानै बेखायनो आं सानबाय मा फैनोसै बावनासो दंमोन आङो बावगारसिगौमोन होलासोमोन आङो ओमफ्राय उनाव आं गोसोआव फैबाय दहायथ' आङो मोनसे पस्ट होदोंमोन लाइभ फैगोन होननानै ओमफ्राय बेखायनो होबाय आरो दिनैसो माथो आब' बिराद गोबाव जाबायमोन आङो नोंसोरनिथिं अखा हादोंना हायाखै बड' लाइब्रेरिया मा होनहरो नेभार ओइ आगै सना फावदुर जेरिना नार्जारि ओइ आब' गावदां लिरदो आं गावदां बुंजानो गोसो गैला बेलेगसो बुंजानो गोसोसै आङो गावदां किउट बिदि बुंजानो गोसो गैला आं मानो थांदों नों गवायाव आंनि भिडिअखौ नायबाय था होमबानो मिथिलांगोन आब' लावदुमालाय मा खालामदों लावदुमा मा खालामनो जोगोनार ना बोथिया लांनानै मालाय संनानै जानो नागिरदों गोथाव जेरावबो थाङाखै नामा अखासो हागासिनोमोन दाबो हागासिनो एसे किशोर बसुमतारी जास्ट खुगाखौ हमथानांगौ जायो मालाबा ओइ आब' लेडि बस बड'लेण्डनि आइडल वी आर प्राउड अफ इउ बिबि नार्जारि थेंक इउ सो माच हानि आब' सना दा आं गावनो बाङाय गरम मोनबाय आं मा बुङो नोंसोरो आं एसां मोजां रायलायनो होना फैदों मा कुइसन्सफोरखौ सोंबाय थायो हा एसेथ' सोंहर आंखौ माबोरै दङ मा गैया लुकिं सो किउट आब' थेंक इउ सो माच आब' लावदुमखौबो भिडिअ खालामहो आंथ' बुङो बाट बेहा इन्ट्रेस्ट गैया जिखिनि मोनसे मोननै नोंथांमोना रिल्सआव बा भ्लग भिडिअफोराव नुयोना आं बेखौ खुलुमथाब एकदमबारे दे खालामसै प्लिज होननानै बेबो वान टेकआवनो खालामनांगोन मानो होनना बुंबा बे बिराद बायो बेफोरखौ इन्ट्रेस्ट गैया इभेन माहाबा बेरायनो थांबा बियो फट' बिदि क्लिक खालामा जिमानखिनि फट' नोंथांमोना नुगोन ना सब आं खेबनाय 100 बार 200 बार खुलुमनायनि उनावसो खेबजायो नङाबाथ' बे फट' खेबा आरो दा बिबि नार्जारि येस नंगौ इभेन आं मालाबानो डिलिट खालामखाबाय ओंखायनो बुङाखै आं आरो सिगाङावनो बुंखानायसै ना I love you आसाम टिउ जेसिबि I love you too so आब' सना love you thank you I love you too आंहा दासो बन्दना बसुमतारी ब्लग्स हेलौ माहा दं आब' आं दायो दङ साउथ गवायावहाय आब' आदा टेक्लाया मोजां जाबाय नामा मोजां जाबाय इभेन मोजां जानानै बियो बाइक लानानै खारदावथिंगासिनोसो बुनांसिगोन बिखौ
बड' लाइब्रेरि आं नोंनि एन्सार होनो गोसो गैया स' बेलेग खोथासो गासिखौबो एन्सार होजोबगोन आं सोर सोर दं दिदि आं हारसिंखायनोथ' आं नोंथां मोजां रायज्लायनो होननानै फैबाय ओंखाम जाबायना आब' जायाखै हाबा जाबायना सिस्टारहा जाबायबोला हाबा जानायनि खोथाखौ उनाव रायलायगोन मानो होनना बुंबा आंहा बहुद सिमां दङ लाइफआव बे सिमाङा जिथिया कमप्लिट जागोन होमबानो पेरापे हाबा जागोन माने नोंथांमोननि सिगाङाव आरो हेल' लाइफ फैदोलै नों नायाखै आंनि लाइफखौ आं लाउदाव होदो नों आंनि लाइफखौ नायाखै नामा किशोर बसुमतारी मिनिगोनसो आं मा सानो सान आंहा जेबो जाया आंनि लाइफखौ जल्दि नाय ओमफ्राय फना दोन दे Didi Sona, I love you too from Kokrajhar. मा बुंनो गोसो बुंबाय था गियाखै नामा आब'सरा गियाखै मानो होनबा आंनि रुम खाथियावनो लोगोफ्राबो दङ सार मेमाबो दङ आंनि खाथियावनो स' बेखायनो गियाखै मानो होनबा आं रुमावबो हारसिंसो थाखायोना बेखायनो आं गिया माने आं मोजांसो मोनो हारसिं थानो Assamese by the way. Hello, kibata fuda muk titia he moi Assamese sos reply din. Assamese sos no mama Assamese. Oh, Assamese sos. Assamese reply nim. Sorry. हाबाया गेला बेलायाव जागोन ना जाया नायनोसै बहा जायो मानो होनना बुङोबा मानसिनि जोनोम हाबा थैनाय गासैबो नैबेयावसो लिरनाय थायोनो माथो आंबो खोनादोंसो खिन्थु नंगौना नङा आं मिथिया बाट नंगौबा हाय आब' सना फ्रम कार्बिआलं नोंनि भिडिअ नायालासिनो थाखाया आयै सना राधा थेंक इउ स' माच बिदिनो नायबाय था नोंथांमोननि अननायावसो गेमस्रि दैमारिया जागोन आब' नोंनि साननाय हनाया मोगथाङाव फुरा जागोन जेब्लायबो गसाया नोंजों लोगोसे दंखायो येस मानो होनना बुंबा आं रावनिबो गाज्रि जानायखौ लुगैया बयनिबो मोजां जानायखौ लुगैयो स' बेखायनो आं सानो जे आंहाबो मोजां जागोन माबा नङा माबा मोनसे जायो लाइफआव खिन्थु मोनसे हप थानांगौ जे मानसिनियाव माने दिना सोलायो बयहाबो स' दिनखौ सोलायगोन होननानै सानो आङो I love you आब' गेमस्रि बयबो I love you होनहरगासिनो I love you too सनाफोर थेंक इउ स' माच आंखौ अननायनि थाखाय आं मा होननानै नोंथांमोननो आंनि अननायखौ बावहरफिनगोन हाय आब' आंनि कमेन्टखौ मा नाया नामा बड' बय मानो नाया जाना नायगासिनो आङो सोर सोरनि फैगासिनो नायगासिनो खोमसिसि नुदोंना नुवाखै मा होनखो र' एसे खाथियाव थांनांगोन आंनिया मेगना बारा मोजां नंला बिग फेन मा होनखो मा होनहरदों आंनिसो बिग फेन नामा गुवाहाटि मा जायगायाव थायो गुवाहाटियावनो थायो मा खालामनो थांदों आब' नों गवायाव रिप्लाइ नोंथांमोना मा सानो खिथाहरग्रोलाय फार्स्टआव ओमफ्राय बिनि उनावहाय खिथागोन आङो गेमस्रि आब' मोजां ना जनाय माला थांगोन जनायाव नायनोसै र' जनायाव माला थांनाय जायो र' आं माने एनि टाइम फनाव थाबाय थायोना बांसिनानो बेनि थाखायनो मेगना हामा जाबाय आंनिया इमानबो हामा जायाखै दिसुन मेगन हामा जादों होमबा माबा माबिसो होनहरसै माथो खनसे गसंलायाबाव सना मानो
बहा दं आब' सना आंनि कमेन्टखौ रिप्लाइ होआ नामा आब' बड' देरहासार गेमिं मानो रिप्लाइ होआखै आं दासो नुदों आंनि फेब आब' सना मोजां नुसोदों थेंक इउ स' माच गवा बिचआव दुगैहैयाखै आब' जा अखा हागासिनो खिन्थु जोंना गाबोनो गासैबो टिमानो थांजोबगोन आरोना गवा बिचआवहाय स' आं बिराद हेपि गवा फैनाया दिनैसिम 1 उइकआनो जासिगोन आङो खिन्थु खेबसेबो थाङाखै मानो होनना बुङोबा दैलि अखा हागासिनो आरोना सानफ्रोमबो अखा हागासिनो ओंखारनोनो हायाखै जेब्लानाखि फ्रि टाइम मोनो होमबाबो ओंखारनो हायाखै आरोना अखानि थाखायनो नोंथांमोननो माथो आं भिडिअ देखायखादों जे बिराद अखा हाबाय थानायखौ खावस्लिब स्लिब ओमफ्राय भिडिअ नायाखै खोमा आंनि आब'खौ हेन्डसाम थेंक इउ हेन्डसाम ना बिउटिफुल नुदों गवा मा जायगायाव दं साउथ गवायाव दं आङो साउथ गवायावथ' फैफेराखैमोन आङो ओमफ्राय एबारसो फार्स्ट टाइम आरोना आब' मोसाना दिन्थिलायनो गवा मा जायगायाव दं बाजै गेम सनसय बर' गवा साउथ गवायाव नामखौनो मोजां मिथिबावा आङो मा नाममोन र' खेबसे नायफिननांगोन इयारासाबो बारा मोजां नङा आंनिया हाय आब' नोंनि भिडिअ नायना बिराद मोजां मोनो आं थेंक इउ आं सानदों गवायाव बेरायनो थांदों नंगौना नङा बेरायनो थांबा बेरायनो फैदोंबा बेरायनायनि भिडिअ नुखांसिगौमोन आंसो मिथिगौ बहुदानो सानदों आंनि लोगोफोराबो बा गवायाव थांदों आंखौ फन खालामबा मा होनो मिथिबाय माहा दोङो नोङो होनना बुंबा आं गवायाव होनना बुंबा बा गवायाव थांदों बा थिगसे बेरायगासिनो खोमा ना बिराद इन्जय खालामगासिनो आंसो मिथियो आं गवायाव माबायदि दुखु जाना दङ हारसिं अखा हाबाय थानानै गवायाव खनासेबो मिथियै जायगा गैया नुयैबो गैया नामा आंखौ सनजय बर'आ आंथ' सिनाया भाइ मानो होनना बुंबा आं एबारजों थार्ड टाइम I love this kind of गोदान मिउजिक भिडिअ लाबोदो आब' थाब सं खालाम जागोन दे ट्राइ खालामगोन दाथ' लाबोनाय जाला दायो आं लाबोनो सानाखै आरोना मानो होनना बुंबा आं बेयावनो एसे गोबाव थागोन नालाय जेब्ला थांगोन जेब्ला फ्रि जागोन अब्लानो बानायगोन आरोना देग्लाय आंनिसो आब' गेमस्रि दैसा मुसाहारि देलाय सोरनि जायो इसोरासो मिथिगौ आरो सोरनि जायो आंहाथ' जेबो हेंथा गैया बे सोरखौबा मोजां आं जास्ट बेखौल' बुङो आरोना जे टाइमाव हाबा जा सेटेल जा मोजाङै गार्लफ्रेन्ड लानो ला सोरखौ लानो ला आरो खैजोन लानो ला आंहा जेबो बुंनांगौ गैया माने गावबा गाव लाइफ आरो इमान उन्दैथ' नंलाना गावबो बुजियो स' आं बुङो कि सोरखौ लानो गोसो ला खिन्थु बर' जानांगोन ओमफ्राय नोङो वेल सेटेल जानांगोन बेनि उनाव सोरखौ हाबा लानो ला आंहा जेबो अबजेक्सन गैया आब' नोंना मोदोमा हामना बिउटिफुल नुथारदों मोदोम हामाखै लोदोदैनो दोङो नै बडिया आंनिया आंनिखौबो नायदो आब' कमेन्टखौ कम्पाउन्डार बसुमतारी नायगासिनो आङो बयनिखौबो आब' गेमस्रि लावदुमखौबो लांफाबानो जायोमोन बेस्रा बिराद बिजि नङाबा आंखौलाय माबायसा जाहोनांगौ जाखो बे आंजों फैफाबाय थाबा बेस्रा जिमान हायो ट्राइ खालामो बिजिनि गेजेरावबो इभेन सोरबाथ' कमेन्ट्सआव हरलायलायो फेसबुकआवनो जा इउटुबावनो जा लावदुम नों जेबो मावा नामा नों बोरै गेमस्रिजों थांबाय थानो हायो होननानै मावो बेस्रा नांगौबा आंजों थांफानो थाखाय बे एक्सट्रा बांसिन माने हार्डवर्क खालामसिनो आरोना जेनेबा एक्सट्रा टाइम दिहुननानै बै गावनि खामानिखौ मावो बेबायदि नङा जे खामानि गारनानै आंजों थाङो बेबायदि नङा आरोना खिन्थु बेवहाय फैथारबाथ' बेहा खामानिया बहुत थालांगोन बेनि थाखायनो आरो नोंथांमोनानो माथो माखासेया आं मिम्स नुदों आरोना आंनो सोरबा सेन्ड खालामदों माने एटिएम बानायलायनानै होनाया लावदुमखौ होमबा एटिएमाथ' खामायखानांगोन ना नङा होमबा
नोंथांमोनासो ATM सानो ना मा सानो आं थैगोनसो मा बानायो नाइस आब' टिक्लि नोंखौ जोबोद मोजां मोनो आं थेंक इउ स' माच नों मोजां नालाय बेखायनो बयखौबो मोजां मोनो थिग बेबायदिनो आंखौ इदि सानो आरो ना आं मोजां बेखायनो आं बयखौबो मोजां मोनो आं रावखौबो नायनो बाया मालाबा लोगो मोन खालि लावदुमखौल' नायनो बायो मालाबा रागा जोंबा बाखि आं रावखौबो नायनो बाया आंनो हरथारनांगोन टेक्लाखौ आब'नो लादो बुहुम दैमारिया मा होनदों बुरजा कमेन्ट हरदोंमोन आं नोंनो नाथाय बे बाथ्राखौ जाबाय नों भिडिअ लाबोगोन अब्लासो खोथा हरसिगोन आं दे मा खोथाबा बाबाय आं मेसेज टाइप खालामनो अनजु लाक्स नामा मानो बानांगौ जाखो आंनो बायाखै पेक खालामनो नोंथ' जास्ट लिरनांगौल'सो आंनि खुगादो बखिगासिनो आब' आंहा दासो नुसनदों दाउ ओंख्रि संगासिनोमोन आब' सना प्रनिता बर' बा मालाय गोथावथार आंबो जाहैगौमोन आंखौबा लेंहराखै आब' लोखि नोंखौ दाख्लै गुवाहाटि शपिं मलाव नुनाय बायदि मोनदोंमोन लोगो मोनबा हामगौ सानदोंमोनलै आब' सोरि रश्मि नार्जारि माला नुनायमोनबा आंथ' बिराद गोबाव जाफैबाय 1 विकसो जाबाय आरोना नुदोंबा 1 विकसो सिगां नुदों जानो हागौ सोरबा नोंखौ गाज्रि रावजों कमेन्ट्स हरनो हो आइ डोन्ट केयार मानो होनना बुंबा आं जास्ट केयार खालामो आंनि लाइफखौ आंनि न'नि मानसिखौ आरो लोगोसे आंनि साबस्क्राइबारफोरखौ माबोरै दं बेरायनाया मजा नांदोंना मजा आंसो मिथिसिगौ आं माबायसा मोनगासिनो एसां अखा हानानै सोरबा टनि कक्कर मुम्बाइआव माला फैगोन मुम्बाइआवथ' थांनो गोसो दं आब' गेमस्रि मा कमेन्टसा माने बारा थांगासिनो आब' नों आंनि थाखाय बेस्ट बिउटिफुल थेंक इउ स' माच खाथिनिफ्राय नायनोसै आं You are so pretty, lovely, dear. Biresar Boro, thank you so much. आयै मानो नायनो बानांगौ आदा लावदुमखौ आंनाबो नामा लावदुम बाव कलेजाव नामा ओमफ्राय नोंनिल'सै मा होनो गेमस्रि फिसाइसो होनना गाबज्रिखायो जारलासोनो मिस्टार गयारि लावदुम एक्सुवेलि लावदुम नामखौ माबायसा दोननाय जादों मिथिबायना माने अननानैथ' गावनि मोजां मोननायखौथ' जेनेबा सना बेबि हानि चुनु मुनु माबा बाबु माबा माबि लिङो न' लाइक गाबज्रिबा खिन्थु बेबायदि गाबज्रिबाथ' एसे अड खोनायो न' माने भिडिअखौ सोरबा उन्दै गिदिर बयबो नायो न' बेखायनो आं सानबायखि सानसेखालि आं होनबाय आं नोंखौ मा होनो गाबज्रिनो भिडिअआव होननानै ओमफ्राय ओरैनोथ' आं बिदि गाबज्रिफेरामोन ओमफ्राय उनावहा आं सानबाय लावदुम होमबालाय आं नोंखौ दिनैनिफ्राय लावदुम होनना गाबज्रिसै दे होनना बुंबाय आं होनना बुंबाय बेथ' देयानो होनखायोना आं माबा मोनसे होनबाबो दे नोंनि वाट्सएप नाम्बारा माथो प्रफाइल पिकचार गैया नोंबा मबे नाम्बाराव होनदो दैज्लांनि मिउजिक भिडिअ माला नुगोन ओरैनो गोसोमखा दैज्लांनि मिउजिक भिडिअ शुट खालामनो थांबा ओरैबायदि गोसोम जायो इभेन दाख्लै जे आं माइ जे गायदोंमोन ना सोरबा बुंदों भिडिअ खालामनो गायदो मादो माने सिगांनिफ्रायनो आं गायखाया माइखौ जोंहा बाबाया माने जोंहा गोदो माबासो होयोमोन नालाय मा होनो आदि थिखा इदिसो होयोमोन नालाय ओमफ्राय आं बिराद गायनो लुगैयोमोन आरोना आंना लोगोफोराथ' गायोमोन नालाय ओमफ्राय आं होनोमोनखि आं माइ गायनो थाङो ओमफ्राय बाबाया होनोखि नोंनि माइ गायनानै फैनाय फैसाया जेसेबां खिथि मोनगोन नोङो लोमजानानै थानांगौबा बेनिख्रुइ 2 गुन थांगोन ओंखायनो बेटार नों न'आवनो था आं जाहोगोन आरामसे होननानै थांनो होआमोन आरोना खिन्थु दानिया गिदिर जाबाय नालाय बिन्दास जाबाय नालाय आं देरबाय नालाय ओंखायनो पारमिसन लालायलायनांला आरोना माइ गायनो गोसोबा गाय माइ हानो गोसोबा हा बेबायदि आरो आं मार मोजां मोनो लावदुम गुमैखौ आब' सना सोरजिला थेंक इउ लावदुमनिफ्राय जानानै थेंक इउ होनना बुंहरबाय आं
आब' लावदुम गुमैयालाय बे गुवाहाटियावसो आं जाबाय गवायाव आब' मा खबर मा खालामदों ओंखाम जाबायना प्लिज रिप्लाइ खालामना आब' गाथोनस्रि बसुमतारी आंना मोजां खबरा आं जनानै दोङो नोंथांमोनजों रायलायगासिनो ओमफ्राय आगै नोंनिया मा खबर गोजांदों नामा आब' औ आं माने एसिखौ एसे जाब्राहै होना दोनदो माने एसे बुरजा थान्दा होदो ओंखायनो जाहा बाबायाबो बिदिनो बुङो आब' माइ गायनो नागिरबा सिनायथि मुसाहारि सबनिबो बिफायानो बिदि मानो होनना बुंबा बिफाफोरा एसेबाबो बांसिन फिसाजोखौ अनो आंनि बाबायाथ' आंखौ बिराद अनो सिरियासलि आं माने आंना टेनसना बेनो जे आङो थैजासिम आंनि बिमा बिफाखौ आं हेपि दोनलांनो हागोन ना हाया आं बेखौनो सानो आरोना गोदोनिफ्रायनो आरो इसोरनियाव आसा खालामो इसोरनियाव प्रे खालामो जे जोंनि बिमा बिफाया जोरथों बिराद बोसोर जोरथों नांगौबा आंनि जा बैसो बेखौबो बाङायलांनानै बांसिनखौनो जोरहोथो आं माने सयज' खालामनो हानाय नङा आंनि बिमा बिफा गैयाबा आरोना जोंहा मानो होननानै बुङोबा बिसोर आंखौ बहुत अनोना बेखायनो आंबो बिराद अनो नामा ना माथाय मिथिला खिन्थु बयबो अनखायो देसुन गावनि बिमा बिफाखौ नङा होमबा नोंथांमोनाबोथ' अनो जानांगौ आरो अनखानोबो नांगौ बिमा बिफायानो इसर मिथिबायना रिसार्च सोना हरदो अनोबा आं डिउटियाव दं आब' थाथ'दो दैसा मुसारि अके बाय लोगो मोनगोन उनावहाय बेयाव नायजायो स्क्रिनावहाय एकदम इदि हाबलांलायनाय नायबाय थादों बेयाव नायनोसै आङो एबारै ओमफ्राय आंनिया मानो नेटवर्कआ जायाखै देलाय आंनि भिडिअखौ नायाखैना नोङो माइनाव मुसाहारि आब' सना आंनि कमेन्ट्सखौ रिप्लाइ होलायाना होगासिनो आङो बयनिबो कमेन्ट्सखौनो रिप्लाइ होगासिनो खिन्थु माने नायजोबनो हायाखै आब' सना क'क्राझार बय हेल' क'क्राझार बय उदालगुरि गोला हेल' होनो वाइफाइआलाय मानो जायासै आंनियालाय आब' सना मा खबर राजकुमार दैमारि मोजां आंनिया बहुत मोजां नोंनिखौ खिथालाय नोंनिया माबायदि मा होनखो बुजियासै जाखांबाय नामा जायाखै आङो दासो नुदों आब' लाइफखौ जल्दिसे शेयार खालामना हो जन नार्जारि आब' मानो दाबो रिप्लाइ हराखै एसे लाइभ फैबाना एसे माने लेटहै नुयो चन्दन दैमारि आब' नोंनि फेभरेट जानाया मा बेखौबो सोंलायलायनांगौ ना अमा जानानै बिराद गोथाव मोनो आङो आब' अबेहाय जायगाया माबायदि मोजांना मोजाङानो आङो माने बेलेगाव थानाय बायदि मोनाखै आं जेरै गुवाहाटियाव थायो बेबायदिनो मोनदों खिन्थु माने नानि टेक्ला आनै लावदुम बिसोरखौ लोगो मोनाखै मामा बाबाखौ लोगो मोनाखै बास बेनो आरोना दुखुआ बाखिखिनि एखे जेबो माने बेलेगाव थानाय बायदि मोनाखै नाम्बार 1 बिउटिफुल एक्ट्रेस अफ बड' फिल्म इन्डास्ट्रि बिरेस्टार ब्रह्म बर' सरि थेंक इउ स' माच आब'आ आंखौ बानायसना गावहा आं लोखि बाजारनिफ्राय दिपुल अफिसियेल अके आं नोंनि कमेन्ट्स हरनायखौ नायबाय थायो दे थेंक इउ स' माच नों आंनि सब भिडिअ'आवनो कमेन्ट्स हरो बेनि थाखाय थेंक इउ स' माच माखौबा गाबरसोबायलै जि बलेन आब' आंनि कमेन्ट्सखौ रिप्लाइ होआ मानो गाबनाङा नायगासिनो आङो खानायखौ मोजां नुसोदो आब' थेंक इउ स' माच आब' बिरखांखौबो लाबोफानांगौना बेहा क्लास दङ एगजाम दङ सरि एगजाम जागासिनोमोन जोबाखै बेना एगजामा अखानि अबस्थाया मारै बिदानाव बुंनो नाङा सानफ्रोमबो अखा हाबाय थायो दाल'सो एसे हागादो बिराद अखा मा ओंख्रि आब' सना आं दायो ओंखाम जाला आरोना लोदोदोथार जाबायना आब'खौ रियेलाव जोबोद नायनो लुबैसोदोंमोन गाथोनस्रि बसुमतारी अके नायफैबानो जाबाय होमबानो नुगोन आरोना
नायफैबानो जाबाय होमबानो नुगोन रिप्लाइ होलाया आब'आ आं होगासिनो बयनिबो कमेन्ट्सखौ होगासिनो गरमा माबायदि गरमाथ' आं बाहेराव एसां थांबाय थानो मोनाखै मानो होनोबा आं फैनाया सप्तासे जासिगोन आरोना गाबोनजों ओमफ्राय न' सिङावथ' आं पात्ता मोनाखै खिन्थु बाहेराव गरम जानांगौ बाहेराव थांदोंबाबो गारिजों थांदों ओमफ्राय मलाव हाबदो बेबायदियाव पात्ता मोना बाहेरथिं गरमखौ आरो अखा हाबाय थानायाव अभार गरमबो जायाखै मानि मोनायनि बुजियाखै आं गवायाव थानायफोरखौ मा होनखो गवायाव फैनानै गवायाव थानायफोरखौ मा होनगोन कमेन्ट्सआ थांजोब्बाय नै आब' गेमस्रि सानैजों चेलेन्ज खालामनि 3 मान्थ्सआव सोरना वेट खमसिन जायो आंनि वेटआ नोंनिफ्राय बांसिन आंबो दिनैनिफ्राय स्टार्ट खालामबाय थुलुंगा बसुमतारी वाव भेरि गुड बेबायदिनो फिट थानांगौ आरोना नोंनिया बेसे वेटआ नों खिथाहरलाय आंनिखौथ' मिथिखाबाय दा 69.7 केजि 70 केजि जानो अनलि 300 ग्रामल' नांगौमोन आंनो एन'का लदा जाबाय आं जायै जायै भगबानासो मिथिसिगौ सोरबा एक्ट्रिस मानसिनिया 69 केजि जायोना आरो बेबो आंनाथ' हाइटआ एसेबां गैया Our language is similar. Bubui, love you from Tripura. Zora Debbarma. Thank you so much. Abo आं दासो join जादों interest दंना थानो गवायाव from latest photo creator. मोजाङालाय मोजां बेबायदिनो मा होनगोन फ्रि टाइम मोनबा थांगोन बेरायनो होमबाना नोंथांमोननो भिडिअ खालामनानै दिन्थिगोन आब' माथो रिप्लाइ खालामफिना मानो खालामफिना जाना खालामगासिनो आङो रिप्लाइ निता बर' न' रिप्लाइ होगासिनो आङो कमेन्ट्सआ एसेबां बुरजा फैदों नोंथांमोना आंनि जायगायाव थानायबा मिथिगौमोन आंनि वेटआ 72 केजि दं अलमस्ट सेमानो ना थुलुंगा नोंजों आंजों देसुन 3 मान्थ्सनि उनाव आंनियाथ' खमायनाय नङा आं थिगसे जायोना आंबो स्लिम जानो लुगैयो मानो होनोबा बहुतआनो आंखौ बुंहरो इमान लदादा इमान लोदोदो एक्सुवेलि आंना मोखांबो बिराद गिदिर जाबाय सिगांनिफ्राय सिगां 2017-18आव मोजांमोन आरोना जेरैबाबो एसेबाबो स्लिममोन आरो स्लिम लदादो खोथा गैया माने मानसिया फिट जानांगौ आरोना माने बेमार आजार जानाङा एकदमबारे एक्टिभ जानांगौ your life is so beautiful and bindas really आंथ' साना बिदि बिन्दास नङाबाबो आं बिन्दास खालामनो सेस्था खालामो आरो बयबो मालायनि लाइफखौ मोजां मोनखायो जेरैबायदि आंबो मालायनि लाइफखौ मोजां मोनो गावनिस्राय खिन्थु आं गावनि लाइफखौबो मोजां मोनो आं जि मोनदों जेरैबायदि आं हेपि एभ्रि मोमेन्टखौ आं माने हेपिलि थायो आरोना एभ्रि मोमेन्टखौ आं इन्जय खालामो गवायावथ' अखासो दां दा बाहेराव ओंखारनो हादोंसै दैमालु ब्रह्म हादों हानायालाय एसे एसे दसे खमायबा थांदों आरोना ओमफ्राय बिदिथ' सानफ्रोमबो बेरायबाय थानोबोथ' टाइम मोननांगोन ना आंथ' आरो मानो थाखाय फैदो बेखौ खिथाखागोन नोंथांमोननो खानायखौ मानो हानाय आब' सना मानो होनना बुङोबा आं बिराद मोजां मोनो खानाय गोलावखौ खिन्थु आङो खानाय गुसुं लानो लुगैबाय मानो होनना बुङोबा एबारनिफ्राय आं खानाय गोलावखौनो लाबाय थासिगोन खिन्थु आं खेबसे माने एकदम बिन्दास थानो लुगैदोंमोन खिन्थु खानाय गोलावनिफ्राय गुसुंसिना एकदम बिन्दास आं दा खर' लोबनो होननानै बुङोबा डाइरेक्ट आङो साननैदोनो लोबोसै आरोना खिन्थु खानाय गोलावहा सानथाम थानाङोमोन मानो होनना बुङोबा राननायावबो इभेन आं ड्रायार इउज खालामो होमबाबो माने एसे टाइम लायो आरोना ओंखारनायावहाय खिन्थु दायो खानाय गुसुङावहाय हौवासाफोरा जेनेबा दुगैना आरामसे बिन्दास आं बेबायदि दुगैनो हायो आरोना दा बिराद माने फ्रि मोनो खानाय गुसुंबा नुनायाव बोरैबा नुगोन मानो होनना बुङोबा आंबो मिथियो आंखौ खानाय गोलाव लाबा एसे बांसिन साइज नुयो होननानै लावदुमा मोजां मोनो आरोना खानाय गोलाव
गवायाव मानो थांदों आब' मानो थांदों सिस्टारनो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायबाय था होमबानो मिथिगोन आब' बोथोरा मोजांबा दख'ना गानना भिडिअ लाबोदो दे नायनो लुगैबाय जागोन दे जागोन मानो लाबोआ जानो सेट जादों ना हेपि जादों नों गवायाव थानानै कम्पादर बसुमतारी आङो लावदुमखौ गोसोखांबा दुखु जायो ओमफ्राय ओरैनोबा मोजां गोसोखांबा फन हरसिगोन आरो ओमफ्राय मोजां जासिगोन उपायथ' गैया थांफिननो होनबाबो हाला आब' सना नों जा समायनाखौनो रियेलावहाय ना रिलावहाय थेंक इउ हाय सिस्टार नोंसानि न'थिं थांब्ला नायथो होनना सानो भाग्यआनो गैया जोंलाय सिंग्रि मानि बालिजान कसारि जोंहा न'थिं आं बारा न'आव थानाय जायाना मालाबाल'सो फैयो मा होनलायनो थुलुंगाया बिफर एन्ड आफ्टार रिल्स भिडिअखौ खालामगोन आब' आंबो आं बिराद एक्साइटेड थुलुंगा बसुमतारी नोंनि वेट लस जार्निखौ नायनो थाखाय दा नोङो पुरा खेबखाना लादो इभेन नोङो पुरा थिगसे जादो खामखो ओमफ्राय भिडिअखौ बिफर एन्ड आफ्टारनि खालामगोन नालाय दा खेबखाना दोनखादो आरोना आं बिराद एक्साइटेड आं जागोन जाया मिथिया मानो होनबा आं ट्राइ खालामनोबो हाया नालाय डाइटआव थानो हाया आं बारा लुगैयो जानो थाखाय बिनि थाखायनो नोङो मा डाइट फल' खालामगोन आंखौ खिथाहर आरोना आब' नों माब्ला हाबा जागोन र' फुंजिमा बसुमतारी जागोन आं सिरि हाबा जाया दे एकदम नोंथांमोननि सिगाङावनो मोसा हाबा जागोन हाबा जानायावलाय आरो मानो गाबनांगौ नङा होमबा पुरा मोसा हाबा जागोन लोगो हमनो साननायाबो जाया अनजालु मानो जाया जानांगौ जाखो लोगो मोनगोन मालाबा आब' आंनि कमेन्टखौनो नायाना मनजित नार्जारि मानो नाया जाना नायगासिनो आङो बाय सिस्टार गुड नाइट इन्जय योर सेल्फ नो बि थांखि ब्लग थेंक इउ सो माच बाय गुड नाइट हाबा जायोबा आंखौबो इनभाइट खालाम अबभियासलि इनभाइट खालामगोन बयखौबो दा जाहोनो हायोना हाया केपासिटिखौ नायनानै आरोना नङाबा मानसिफोरखौ लिंखावजोबनानै उनाव जानो हायाबा हाबानि आगानसेल' बारबानो जानायानो मोजां नङामोन बेदरखौनो दरनैल' होदो होनना बुंगोन ना नोंथांमोना बिनि थाखायनो केपासिटि नायनानै जुदि जाहोनो हानाय केपासिटि थायोबा थाखा फैसा जुदि हाबा जानोसै टाइमाव थायोबा होमबाना लिंहरगोन लावदुमखौ नों बोरै लोगो मोनजेननाय आब' हिरा दैमारि बहुत गोलाव लाभ स्ट'रि मिन्ना थैसै आं देनांहाय हाबा जाबा खिथागोन लावदुमखौ खाथियाव लाफानानै लाभ फ्रम सिमेन्ट सापरिया बसना आब' नों थांखु थेमा नामा आं थांखु थेमा आंलाय बोरै थांखु थेमा जानांगौ जाखो हाय आगै गेमस्रि जिरिमिया राभा हेलौ आंबो उदालगुरिनिमोन अनजालु नांगौ ना हाइ फाइभ होमबालाय उदालगुरियानबा आदा फैलाया होनदोंमोनलै नंगौथार थांखु थेमा नों आंनि मादिमोनलाय देलाय मेथाइखौ खनहरलाय सोरबा हायोबा थांखु थेमा नों आंनि जानजियाव थेबनाय आं मेथाइ खननो रोङा बाथरुम सिंगारसो आब' लावदुमजों नोंजोंनि मिउजिक भिडिअआ बोरै बहुद दिननिफ्रायनो आङो बुंगासिनो जे आंनि थाखायबाथ' जोंना शुटिंआ कमप्लिट जाबाय मानो होनना बुंबा दिनैसिम 2 बोसोरानो जालायनोसै बे मिउजिक भिडिअआ कमप्लिट जानाया ओमफ्राय दा लावदुमाथ' बिराद लाजियो ओमफ्राय दा बियो दा नोंथांमोना बांसिनानो सोरबा मिम्स बानाय माबा बानाय बे माने बिदि माने ससियेल मिडियानि मानसि नङा बियो
आं दोहैनो खिथाखाबाय बे ना फट' खेबनो मोजां मोनो ना भिडिअ खालामजानो मोजां मोनो जेबो मोजां मोना बियो ओमफ्राय मिउजिक भिडिअखौबो आङो खुलुमथाबसो बानायनो होदो आरोना नांगौबा बे आंखौ खेबगोन आरोना इयो सिगां खेबनो रोङामोन आरोना लावदुमा ओमफ्राय आं खिथायोना नों बिदिसो खेबनांगौ होननानै ओमफ्राय इनिफ्राय दा रोंबाय आरोना लावदुमा खेबनो मोजां खेबना होयो दा आंनि भिडिअफोरखौ नाया होमबा प्रफेसनेलिथ' बिदि मोजां जाया होमबाबो सलियो दा मोजां जाखायो लावदुमा खेबजोबनाय नालाय मोजां जाखायो आब' गुमैजों नोंनि हाबायावहाय लेंहराबाबो थांथारगोनलां आं नोंसानि हाबायावथाय माइनाव मुसाहारि अके वेलकाम बेबि आब' आं नोंखौ रियेलाव नुवाखै समायना ब्रह्म अके जाबाय नुगोन मालाबा माबायसा आङो माला हाबा जागोन नोंलाय नों अमा मासे हरबा अमा मानै हरबा मासेया थोनाय नङा अमा मानै नोंनि भिडिअखौ नुबाय थायो आं सना लिना ब्रह्म थेंक इउ स' माच बेबायदि नायबाय था आब' गुमै लावदुमा बहा थांदों गुमै लावदुमा गुवाहाटियावसो दङ आं जाबाय साउथ गवायाव दङ ओइलै आगै थांखु थेमा नों आंनि जानजियाव एथेबनाय क'क्राझार बय खननानै हरबायना नोङो आंनि सुराबो मोजां मोनबा आं बिराद खनगौमोन बिराद खनगौमोन आंहा जिउआव आं बिदि सानो आरोना जि गोसो मावनानैबाबो माने हार्डवर्क खालामनानैबाबो आं एचिभ खालामनो नाजागोन खिन्थु मोनसे बुस्थु आङो हाजार ट्राइ खालामबाबो हानाय नङा मा बुस्थु आं जिउआव मोनसेल' हांमा थालांगोन आं सिंगार जानो हायासै सिगां उन्दैयावनो जुदि साननो गोरोंमोनबा आङो भकेल क्लास जइन जागौमोन आरोना माथोआथ' मोजां नंखाया आंनिया होमबाबाबो आरो ट्राइ खालामगौमोन खिन्थु बिमा बिफायानो उन्दैयावसो मोसानायसो होबायबा माथो खालामबावनो जोंहा टेक्लायासो लादोंमोन भकेल क्लास आब' मानो नों आब' नों मानो कार्बि आलंआव फैबा लोगो हमनो सानदोंमोनलै आब' मेल'डि बसुमतारी अके आं दिनैहाय नोंथांमोननो मोनसे खोथा शेयार खालामसै आरोना बेनो जाहैबाय आं नामखौ लाला आरो आङो दायो बेखौ गाज्रिबो मोना थिग आसे आं बेखौ गाज्रिबो मोना ओमफ्राय आरो आं बेबायदि टाइपनि मानसि जेब्ला आंखौ सोरबा हामा बुङो आङो बे बुंनाय टाइमाव हामा मोनो खिन्थु आं बे मानसिखौ जेनेबा मास मोनसे हामा मोनगोन 2 मास हामा मोनगोन बोसोरसे बोसोरनै बोसोरथाम हामा मोनबाय थागोन बेबायदि टाइपनि मानसि नङा आं मिथिबाय आरोना डाइरेक्टलि बे आंखौ हामा होनदों होननानै आं एसे हामा मोनगोन आरोना दिनैखौ हले हामा मोनगोन आं दसेल' हामा मोना दे सानसेखौ हामा मोनना थाबाय थागोन आं सानबाय थाफ्लांगोन आंखौ मानो बिदि बुंखो होननानै खिन्थु बे मानसिखौ आं गाबोननो बावगोन जेबो नङा दे बे बुंदोंबालाय बुंदोंसै आंलाय मानो हामा मोननो बेबायदि टाइप आरोना स' आं दिनै मोनसे खोथा खिथानोसै नों कार्बि आलंनि नालाय कार्बि आलं होनना बुंनायखाय आं मोनसे खोथा गोसोआव फैबाय आरोना दुखुबो मोनबाय गोसोआव फैनायखाय ओमफ्राय आरो नोंथांमोनजों शेयार खालामाबोथ' आं थानो हाखाया स' मा जादोंमोन सानसेखालि मादि होनबा सानसेखालि मा जादोंमोन आं प्लेनिं खालामदोंमोन कार्बि आलंआवहाय बेरायनो थांनो थाखाय जे आङो कार्बि आलं थांगोन आरामसे बेरायगोन मानो होनना बुंबा आं थांफेराखैमोन नालाय बै टाइमाव बहुत सिगांनि खोथा बियो ओमफ्राय बेयावहाय माने आंनिनो लोगोआनो आंखौ होनबायखि कार्बि आलंआव नोंखौ सासेबो मानसिया मोजां मोना बेबायदि होननानै दै ओमफ्राय उनाव आं जि दुखु मोनबाय आरो मोजां मोनमाराना दे होमबालाय होननानै ओमफ्राय दा नोङो कार्बि आलंनि होनना बुंनायखाय आं गोसोआव फैबाय आरोना खिन्थु बेबायदि नङा मानो होनना बुंबा आंजों बहुत कार्बि आलंनि मानसिफ्रानो एटाचआव दङ स' आं मिथियो बयबो बिदि नङा आब' आंबो इउटुबाव बड' सेलिब्रिटिफोरनि लाइफ स्टाइल आपकामिं मुभि मिउजिक भिडिअफोरनि सायाव भिडिअ लाबोयो ओमफ्राय दायो नोंनि माखासे इनफरमेसन मोनोबा लाइफ स्टाइल भिडिअखौ लाबोगौमोन आब' नोंनि अके आंखौ इन्सटाग्रामाव DM खालामबानो जाबाय दे होमबानो खिथाहरगोन आङो आयौ जि गोथाव बुंहरबाय थानाङा आं खुदै गुजोब्बाय आब' नोंहा सबायजों दाउजों जाबाय दं जांख्रामोन दिनै ओमफ्राय नोंनि लाइफबो नायबाय दं बा मालायसो जांख्रा जोंनि बर' फेमिलियावहाय बा बर' न'खरावहाय जेब्लानाखि जांख्रा जायोना मोनसे गिदिर बजायानो बारलांनाय बायदि जायो नंगौना नङा बुंहर
आंथ' बिदि सानो मानो होनना बुंबा बिदिनो होनना मिथियो आं जोंहा मामामोनाबो होनो नालाय आब' नों आदा उमुखखौ गोसोखांना होआ नोंसोर आंनि जायगायाव थानानै ओमफ्राय आंनि जायगायाव थानानै इमान हेन्डसाम बाख्नायना लानानै जेबो नंला माबायदि गोसोखांनांगौ जाखो माला हाबाया आब' हाबाया आं हाबाया माला जानांगौ देलाय खिथाहरलाय हाबाया माला खाथिनिब्लाबो मोगथाङाव खनसेबो नुफेराखै जिरिमिया राभा न'खौल' नुहुरलांबाय थायो मानो होनना बुङोबा आं स्कुल टाइम बा कलेज टाइमखौथ' आङो न'आवनो थानानै खालामदो खिन्थु जेब्लानाखि आङो डिग्रियावबोथ' बेलेगावसो थादोंमोन मास्टार डिग्रियावबो बेलेगाव थादोंमोन बेखायनो लोगो मोनाखै आरो ना आब' नों आंनि फेभरेटखा आब' सना आंनि अनजालि प्रडाक्सन थेंक इउ स' माच जोबोद मोजां मोनो आं नोंखौ आब' सना लिना ब्रह्म थेंक इउ स' माच आंबो मोजां मोनो नोंखौ आब' नों क'क्राझाराव फैयाखै नामा नों क'क्राझाराव माबायदि मोनो नों आब' एमजे मोना नाम क'क्राझार आब' मोनसेबो मा होनखो मोनसेबो रिप्लाइ खालामा आंखौनो सानसुलाया आङो क'क्राझारखौ बारा मोजाङै मिथिजोबा आरोना बिथिं माथिं मा दोङो माने आं क'क्राझाराव बारा थांनाय जायाखैना खेबथाम खेबब्रै खेबबासो थांबाय नामा खेबबासो थांबाबाबो माने शुटिं दंबा थांदो आब' रियामोननाव ओमफ्राय आरो मालाबा लावदुमदो थांफादो अफिसाव सेक्रेटारियेट अफिसाव ओमफ्राय थाङाखै नों दुलिगाव फैबा नुदों आं नोंखौ आब' सना दुलिगाव ना गेमस्रि मालाबा आलासि जाफै जोंनावहाय रेमबरय बा माहा थांगोन आं रेडिखा आलासि जानो होननानै बुङोबा मानो होनना बुंबा आं बिराद बेरायनो मोजां मोनो लावदुमनिफ्राय सेना लायनोसैलां नोंखौ भिडिअ क्रियेटर आयै आंखौ झेलिना थानो हागोन बिराद डेन्जारसो आं मानसिया खर' गिदिर आदोरमालिसो आङो आंखौ मा होनना बुङो मिथिबाय लावदुमा मासे खर' गिदिर नोंलाय होननानै बिराद खर' गिदिर आं इभेन रियेलावबो खर' गिदिर फिसा नंखाया जेरैबायदि मोदोमा गिदिर बेबायदिनो आदोरमालि खर' गिदिर आं आब' आं नोंनि भिडिअखौ सानसे नायबाय थाया आयै सना दुलबि रश्मि ब्रह्म थेंक इउ भुमिका ब्रह्म मा खबर आब' सना मोजां क'क्राझार गसाइगावआवसो मोजां नोंसिनिया मा खबर दे नोंसोर खिथाहर खालि आंखौल' सोंनाङा दे नोंसिनिया मा खबर मा बायसा दोङो नोंसोरो बिमा बिफानि बागै मा सानो बेखौ कमेन्ट्स खालामना खिथाहरलाय आरो सोरहा मा सिमां दङ लाइफआव बेखौ आंनो खिथाहर दे बिमा बिफाखौ लानानै मा सिमां दङ नोंथांमोनहा जेनेबा सोरबा दायो फरायफुनायबो जानो हागौ जेबो नङा सबाबो टाइम फैयो आरो नोंसोर जुदि फरायफुबाय थानायबा मोजाङै फरायलांनानै जेब्ला सेटेल जागोन अब्लानो नोंथांमोननि सिमांखौ माबा खालामबानो जाबाय फुरा खालामबानो जाबाय ओमफ्राय दायो आं मिथिनो लुगैयो जे आंहाबो जेरै बिमा बिफाखौ लानानै सिमां दङ थिग बेबायदिनो नोंथांमोना बा नोंसोरहा आगैमोना मा सिमां दङ बिमा बिफाखौ लानानै बेखौ जल्दि कमेन्ट सेक्सनाव खिथाहर आं फरायनो थाखाय नेगासिनो आब' सना नोंखौ बाक्सायावहाय बर' बाजारावहाय लोगो हमनो होनना हमनो मोनासै एबार फैबावबा लोगो हमथारगोन आब' नोंखौ माइनाव मुसाहारि जागोन दे आगै लोगो मोनगोन मानो लोगो मोना जानो आब' आंनि बिब' जादोलै आब' जा मोजां मोनखायो आब' सना नोंनि भिडिअखौल' नायबाय थायो थेंक इउ स' माच आगै आं दालाय होमबा बिब' नंखाया समायना ब्रह्म नंखागौ दा लाइफआव आं इन्टारटेनार जागोन अके मेल'डि बेस्ट अफ लाक हाय आब' सना मा खबर सुरजिना मुसाहारि मोजां आगै बाय आब' गेमस्रि एग्जाम दं आंहा गाबोन आयै सना दे मोजां फराय मोजाङै हो एग्जामा माला हाबा जागोन आब' नों खिथादो प्लिज नों खिथाहर आंखौ माला हाबा जागोन सानसुला मुसाहारि आब' फुजिमोननि खाथि जायो जोंना आब' सना क'क्राझार
टाउनावनो आब' मथु नोंखौ आं जोंहानि दादानो जा फसायो आब' नोंनि भिडिअखौ नाय मा होनखो नायगोनसो मालायनि नाया आं आब' बिमा बिफाखौ जोबोर अनो आंनि जिउनिफ्रायबो बेबायदिनो जानांगौ आंहाबो एक्टर जानायनि सिमां दंमोन आब' मिस्टार गयारि वाव जागोन दे मानो जाया जानो जुदि नोंनि सिमांखौ नुनानै नों जुदि नाजाबाय थायो अबभियासलि जागोन मानो होननानै बुङोबा जेनेबा आं गावखौनो इसेबां साक्सेसफुल होननानै साना थिग আছে आं इसेबां गिदिर बा इमान पारफेक्ट एक्टरबो होननानै साना आं गावखौनो खिन्थु जुदि नोङो एक्टर बा एक्ट्रेस जानो लुगैयो आंखौबो खेबसे सानना नाय आरोना मानो होननानै बुङोबा बहुत खम मानसियानो मिथियो जानो हागौ बा सोरबा मिथियो जानो हागौ जोंनि जायगायावहाय बेफोरबायदि फिल्म इन्डास्ट्रिनि जेबो बेकग्राउन्ड गैया इभेन जोंहा न'खरावबो रावबो बिदि बेकग्राउन्ड गैया आं माबोरै मादि जानानै मोनफैखो माने खाफालनि लिरनायसो होनगोन ना आंनि हार्डवर्कसो होनगोन आं मिथिला आरोना खिन्थु नाजाबा हायो सब बुस्थुखौनो हायै गैया आब' आंखौ नोंस्रानाव बेरायनो लांफैदो जगदीसपुराव फैदो प्रग्रामखौ बेसेबाङाव गायो जेब्ला प्रग्राम जागोन होमबाना आंखौ नांगौ जाबा आंखौ फन खालामबानो जाबाय होमबानो मिथिगोन बेसेबाङाव गायो मानो होननानै बुङोबा जोङो बेजोंनो जायो नालाय नङा होमबा जोङो मुभि खालामनानै जायो बा इउटुबाव भिडिअ होनानै जायो स' जोङो बेनिफ्रायनो जोंनि खरसाखौ दिहुननो गोनां जायो बेखायनो नोंथांमोना सोरबा आंखौ खबर लाहरोबा साननाङा जे बा इसेबां बुरजा बियो इसेबां फैसा नागिरो बर'जों बर'नो बेबायदि होनना साननाङा मानो होनना बुंबा बेनो जोंनि प्रफेसन नालाय बेखायनो जोङो बुंनायावबो लाजिया आरोना बेसेबां नांगौ बेसेबाङाव फैगोन होनना बुंबाबो जों माने डाइरेक्टलि बुङो मानो होनना बुङोबा जोङो बेखौनो एज ए प्रफेसन होननानै लाखाबाय जिहेतु नङा होमबा जों जुदि बेलेग खामानि मावनानै बेखौ जुदि ओरैनो मावनाय मोनबा अभियासलि ओरैनो थांनानै होगौमोन रिप्लाइबो होआ हाबाखौ आं मिथियो मेल'डि बसुमतारी बुजियाखै माखौ होनखो बहा दं होनबाबो खोन्थाया आब'आनो निजोरा बसुमतारी आङो गवायाव दङ गवायाव दैसो लांसोबाय आङो गवायाव दङ आङो गवायाव साउथ गवायाव आब'आ आंनि रिप्लाइ होफिना मानो होआ जानांगौ जाखो आब' नों बहा दङ लंबार बर' आं गवायाव दं गवायाव मा खामानिनि थाखाय थांदों आं आंनि भिडिअ'आवनो खिन्थागोन नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ नायबानो मिथिगोन आरोना गवायाव फैनायनि जाहोना जाहैबाय आंहा मोनसे कन्ट्रेक्चुवेल जब मोनदों आरोना फिसा जब होनगोन ना मा होनगोन मिथिया जिखुनु फिसा समनि थाखाय फिसा एमाउन्ट मोनदों बेखायनो आं फैबाय दिनै लाइफआव खिथाबाय आं भिडिअ उनावहाय खिथागोन मोजाङै एक्सप्लेन खालामनानै खिथागोन आङो कन्ट्रेक्चुवेल जबाव फैदों जब होनगोन ना मागोन बाट आं जब होननानै साननानै लायो आं खामानिखौ फिसा गिदिर होननानै साना जि मोनो आं मोजां मोनो Hi dear, lots of love. आङो सिगाङाव बहुत खम दै लोङोमोन खिन्थु आं दाना लोंग्रा जाबाय बाय आगै गेमस्रि आं थांसै दे जिरिमिया राभा अके नेक्स्ट टाइम लोगो मोनफिनगोन थाबैनो नेक्स्ट टाइम आंखौ इनभाइट खालाम गवा थांनो अके फैबानो जाबाय आब' नों मानासनिफ्राय थांनायाव आं
माथो होबाय फट' लानो होनना मानो थाथ'दिया आयै सरि बिनुर बर' माला मोनथाय आं गोसोआव गैला माला होनदोंमोन नोङो आंखौ आब'नि भइसखौ जा मोजां खोनायो आं थेंक इउ स' माच अनजालि आब'खौ जा किउट नुखायो थेंक इउ स' माच खिन्थु आङो किउट बिउटिफुल होनना बुंजानो बाबाय मा होनना बुंजानो लुगैदों मिथिबायना बुंथ'ला दे आं देनां जाबा खिथागोन आं बेखौनो बुंजानो लुगैयोमोन होननानै मबाइल नाम्बार सेन्ड खालाम मानो बेवहायनो बुंजायो दिपल आब'आ जोंनि लोखि बाजारखि फैना माबायदि मोना जायगाफोरखौ बहुत मोजां आरो ओरैबायदि अननाय होयो आंखौ जेरावनो बिदि नङा जे लोखि बाजारावल' आंखौ अनदो बेबायदि नङा जेरावहाय आंखौ इनभाइट खालामो आंखौ माने ओरैबायदि फिल खालामहोयो जेन बिराद मोजां फिल खालामहोयो आरोना आङो एक्सप्रेस खालामनो हाया माबायदि मोजां खानायखौ गोसोम हानायखाय साबसिन नुदों आं आब' सोरजिना मुसाहारि थेंक इउ स' माच आब' नों मानो वाट्सएप नाम्बारखौ चेन्ज खालामखो वाट्सएप नाम्बारखौथ' आं चेन्ज खालामाखै बेनो दङ आंनिया बेसेबा बोसोरनिफ्राय आं माने नाम्बार चेन्ज खालामबाय थानो मोजां मोना लाइक सोरबा जुदि आंखौ डिस्टार्ब खालामदोंबा आं हारसिंनो इगनर खालामगोन खिन्थु सोरबा सासे मानसि डिस्टार्ब खालामनायनि थाखाय जे आं आंनि फन माने सिमखौनो चेन्ज खालामगोन आं बेबायदि टाइपनि मानसि नङा गेमस्रि सना होनना बुंनोसै नामा औ दे होनजायो मैथा खावब्लि ब्लग बा मा डेन्जारलै नोंनिया नामा मा भिडिअस होयो नोंलाय मैथा खावब्लि ब्लग सानसुला मुसाहारि आब' मथु मा होनबावनो उन्दैनिफ्रायनो लोदोखा आङो जायै खिन्थु एसे उन्दैयाव फिसामोन जायै लोदोदो जाबाय आब' गुमै लावदुमा गैया नामा बे जाबाय गुवाहाटियाव दोङो आं जाबाय गवायाव दोङो आं दैनिफ्रायनो खिथाबाय नोंनि पेक बाथ्रा बुंबाय थानायखौनो खोनासंनो बिराद मोजां मोनथारो आं आब' थेंक इउ स' माच बर' लाइमोन बबाव दं गेमस्रि सना मनज बसुमतारी जानो हागौ गोदान जइन जाफैदो बेखायनो मिथियाखै आरोना आङो दोङो गवायावहा साउथ गवायाव आरो आङो टाइटेलावबो लिरना होखादों आरोना साउथ गवानिफ्राय आङो माबा होदों होननानै आब' अके आब' रायलायना मोजां मोनबाय गोसोखो एगजाम दं एसे स्टाडि खालामना लानोसै आं स्टे सेफ एन्ड हेपि आब' गुड नाइट अके मिस्टार गयारि बेस्ट अफ लाक मोजाङै हो एगजामखौ मैथा खावब्लि ब्लग रिल्स हगारो आं वाव आं दाहाय चेक खालामना नायगोन दे साबस्क्राइबबो खालामनानै होगोन आङो गलापि बर' गवानि मोजां ब्लग लाबोसना सियर लाबोगोन आं नोंसा मामाखौ लोगो मोन्दोंमोन दाख्लै गुवाहाटियाव गोबाव मानि जाबाय आरोना जोङो बाजार खालामनो थांदोंमोन लावदुम आं नानि ओमफ्राय बेयावहा नोंसा मामाया आंखौ फायनानै माथो होफैदों आं बिराद मोजां मोनदों ओमफ्राय नोंसा मामाया नोंबायदिथार माने नोंसा आइया नोंबायदिथार एसे महरा आंखौ होनदो आरोना नों गलापिखौ सिनायो बेबायदि होननानै ओमफ्राय आंथ' नोंनि भिडिअ नायो नालाय मालाबा जेब्ला आं टाइम मोनो ओमफ्राय आं होनबाय आरो सिनायो आं भिडिअ नायो होननानै होननानै बुंबाय आरो लोगो मोनना मोजां मोनबाय होनना बुंबाय आरोना नोंसा मामाया बिराद मोजां मोनबाय माथो होफैनायनि थाखाय आब' गान खनना होदो बलराम बसुमतारी आं मेथाइ खननो रोङा आब' आं शर्ट फिल्म होयो नायहै दे जेएमआर प्रडाक्सन नामा जेएमआर ग्रुप प्रडाक्सन अके नायगोन दे आगै गवायाव हारसिं दं नामा आब' आं दायो आंनि रुमाव हारसिं दङ बाट आंनि लोगोफोर स्टाफफोर दङ आरोना बुरजा आब' सना आंबो लाइफआवहाय नों बायदिनो जानो सानो बुजिनो गोरों बयजोंबो मिलायो आरो फादार मादारखौ अरायबो हेपि लाखिनो नाजाबाय थायो आंबो नोंबादिनो आब' सना आंनियाबो बिए फाइनाल होदो वाव मोजां माइनाव मुसाहारि मानो होनना बुंबा आरो बिमा बिफानि थाखायनो जों बे दुनियाव फैदो न' स' जोङो फार्स्ट प्रायरिटिखौ जोंनि बिमा बिफाखौनो दोननांगौ बिनि उनावसो हासबेन्ड बा बयफ्रेन्डफोरखौ दोनजायो आरोना खिन्थु फार्स्ट प्रायरिटिया जोंनि बिमा बिफायानो दिनै फार्स्ट टाइम फैबाय आं नोंनि लाइफआव सिस्टार थेंक इउ स' माच बिराद मोजां मोनो जोंहा माया नोंखौ बेनि थाखायनो आङो दाख्लै माथो होफैदो आब' नोंना सिमा एयारटेल ना जिअ ना भडाफन एक्ट्रिसफोरा आलादासो लायो
मिनिनो नाङा दे ना मिस्टार गयारि नोङो एग्जाम थानाया एग्जाम दङ बाय गुड नाइट आब' होननानै बुंबाय ओमफ्राय आरो कमेन्ट्स खालामबावबाय जल्दि थां जल्दि फरायहैथां आंनिया सिमा मोनथाम दोङो आं खिथानोसै मोनसेया जाहैबाय एयारटेल मोनसेया जाहैबाय जिअ मोनब्रै दोङो मोनब्रै सिम दोङो आंना मोनसेया जिअ मोनसेया एयारटेल मोनसेया भडाफन ओमफ्राय मोनसेया बिएसएनएल मोनबा दोङो मोनबा सरि आंनाबो मेलेमा बारा गैयाना मोनबा दोङो मोनसेया जाहैबाय मा सिम होनो इखो जिथु पस्टपेड सिम मानिमोनथाय बियो बिएसएनएलानोमोन नामाथाय जिखुनु मोनब्रै मोनबा दोङो आरोना आंहा बिराद मोजां मोनो आं नोंखौ आब' आंनि फेभरेट एक्ट्रिस अनुराधा बसुमतारी थेंक इउ स' माच आगै आब' सानसे नोंनि ब्लग भिडिअ नुवाबानो गोसोखौ मोजां नाङा आं जर्ना बर' थेंक इउ स' माच आब' गावदांदां इलिया मुसाहारि आं गावदां जानो बाबाय गावदांखौ बिराद जाबोबाय आं जल्दि आंखौ एसे स्लिम साइज मालाय बेलेग एक्ट्रिसफोर बायदि समायना जानायनि एसे माबाफोर बोर हर मनज बसुमतारी जुलि लाथ'ला नामा गेमस्रि सना नों अमाखौ आंनो माथामसो बायना हर ओमफ्राय आं लागोन हाय माइनाव सना जिरख'नाय आंहा दासो लाइफआव के नार्जारि इमान गोबावजों नों दासो फैदो लोगो नोंनि भिडिअखौ नायनो बिराद मोजां मोनो आंनि फिसाजोआ प्रमिला बर' थेंक इउ स' माच आरो लोगोसे साबायखर मानो होननानै बुङोबा बांसिनानो आंखौ आब' बुंहरो खिन्थु नों जे आंखौ लोगो होनना बुंहरबाय आं बिराद मोजां मोनबाय थेंक इउ खिन्थु थांनो हाया एग्रिमेन्ट साइन खालामबाय जिहेतु बहा फैनो हानो जेलावसो थांनांगोन आं न'आव सिरि थांखुमाबा आरो आं गाज्रिबो मोनाखै बेयाव थानानै मोजाङानो दोङो थिग थाकानो दोङो न'आव जेरैबायदि थायो बेबायदिनो आराम खिन्थु मोनसेल' प्रब्लेमा मा आं लावदुमखौ लोगो मोना नानि टेक्ला मामा बाबा इफोरखौ लोगो मोनाखै बाखि नोंथांमोनखौथ' आं लोगो मोनखादोआनो बेल' आरो होबासो आंखौ फन खालामनो टाइम मोनोना नोंसोरो आब' नोंखौ लोगो हमनो जोबोद गोसो जेएमआर ग्रुप प्रडाक्सन लोगो मोनगोन थाबैनो लोगो मोनगोन माइ क्रास आब' लाभ इउ फ्रम कक रायख' बसुमतारी आइयौ नाम मोजांखौ होना लाबानो जायो जगदीश बर' आब' धेमाजियाव फैदो बेरायनो थाबनो रियेलाव नायनो लुगैबाय लाभ इउ आब' थांगोन थाबनो थांगोन जनायथिं बेरायनांगौ जायगा दोङो बेयावनो जोनोम जाबाय खिन्थु बेरायनो खाबु मोनाखै नेहा आर लावदुम गुमैया अबेयाव दङ बेयो गुवाहाटियावसो दङ मैथा खावब्रि ब्लग माला फैबावगोन आब' सिमन सापरियाव रिप्लाइ थांगोन थाबनो थांगोन जाग्रोनि ओमफ्राय बेनि उनावहाय थांगोन दे माइनाव मुसाहारि आब' सना नोंनि वाट्सएप नाम्बारखौ हरनो हागोन ना गाज्रि मोना दे आब' बबे नाम्बार मबाइल नाम्बार बिनायखौ ना मा होनखो आंखौ इन्सटाग्रामावहाय मेसेज खालामबानो जाबाय बाक्सा पामुवा पथार लावदुमनि आरो ना मा होनखो बिरखांलाहारिया आं बुजियासै नोंनि ब्लगखौ नायनो बिराद मोजां मोनो आं आब' अनुराधा बसुमतारी थेंक इउ स' माच थेंक इउ स' माच हाय आब' सना जुहि नार्जारि हेल' आब' जोंनि सर्ट फिल्मखौ नाय दे मोजां जायोना जाया जागोन दे नायगोन आं जेएमआर ग्रुप प्रडाक्सन मानो मोजां जाया जानो मोजां जागोन आरो जुदि मोजां जायाखैबा जायाखैना बुंहरगोन आङो नोंसोरो मोजां खालामनो ट्राइ खालामबानो जाबाय मानो होनना बुंबा मानसिया माबा मोनसे खामानिखौ मावबा डाइरेक्ट जे पारफेक्ट जागोन बे नङा फार्स्टआवहाय फिसा फिनला मिस्टेकबो जानो हागौ बाट उनावहाय मोजां जागोन गेमस्रि सना थारनि सार्भिस मेन्टेनेन्सफ्रा माबायदि नोंनि एक्सपिरियेन्सआव आंथ' आंनि गारिखौ बिराद मोजां मोनो थारखो सिरियासलि बुंदों आङो खिन्थु थावा बिराद जायो दै थावा बिराद फैसा थाङो ओमफ्राय सार्भिसिङावथ' 10,000 to 15,000 बिदि थाङो आरोना मोजाङानो मनज बसुमतारी आं बिराद मोजां मोनो मानो होननानै बुङोबा गुवाहाटियावथ' मिथिखायो दै जायो एसे अखा हाबानो स'
आंथ' सिगाङाव खिथादोंमोनानो जे आं भार्ना लानो ना थार लानो बेबायदि होननानै ओमफ्राय उनावहादि थेंक गड आङो थारखौ चुज खालामबाय मानो होनना बुंबा भार्ना लानाय मोनबा दैनि सिङावसो थागौमोन आंनि गारिया ओरैबायदि दै जायो माखासे जायगायाव गुवाहाटियावहा खिन्थु आंनि थारा होखायो सौसिलांनाया गाजाखा आं बायदिखा एकदम सौसिलांखायो जियानो जि फैया मानो दै फैया मानो हाब्रु स्लेट स्लेटानो जाया मानो एकदमबारे सौसिलांखायो आरोना बरियाखा जुदि गारि बायनो होनना सानोबा थारखोला आरो 5 दर फैबाथ' आरो मजासै दा एसे खस्थ' जायो आरोना हाबलाय ओंखारलाय मानसिफ्रा खिन्थु आंथ' सलायो नालाय आंहा जेबो खस्थ' मोना आङो लावदुम हेलौ आं लाइभ होबाय थादों नों मा खालामदों आं नोंखौ लाइभआव खेबसेब्लाबो लोगो हमनो बिराद गोसो जरना बर' लोगो मोनगोन आगै दे थाबनो लोगो मोनगोन नोंखौ रियेलाव नुबाय आं आब' रियेलाव बिराद मोजांसिन नों आयै थेंक इउ स' माचलै बेबायदि होनबा आंहा गोसोआनो बिराद मोजां मोनो आब' गुमैया कल खालामदों आंनियाव फनानो बहुद खम फैयो फैनाया टिक्लाया गैया नामा हा र' हरनो आं एक सेकेन्ड आं मिउट खालामफिनो मोनसे प्राइभेट खोथा रायलायनो दङ गासिखौबो इउज खालामो आंखौ इमान डिस्टार्ब होबाय थायो लाइभ फैबा नोंखौ कमेन्ट्स खालामबाय थादो दे जिखुनु एकाउन्टाव हरबानो जागोन आंनिया जेबो प्रब्लेम गैया दे हर ओमफ्राय खोनाबो सङा र' आं सिगांनि कमेन्ट्सफोरखौ बोना लायनो आब' नों गवालपारायाव फैदोंना फैयाखै थांदो दाख्लै थांनायालाय माला हाबा जायो नों लावदुमजों नोंनि हाबा जानो लुगैथारबाय सहिद ब्लग माला जानो लुगैदों बेखौ खिथा आब' नों जानानै गोथाव मोनि जेबो बुस्थु गैयाना मुथुथुसो नुसिनदों आब' नोंखौनो बर' लाइमोन आं जानो मोजां मोनि बुस्थु गैमारा खोमा दुनियायाव ना दोङोथाय मिथिया सिगाङाव आं बोरमा बेदर जायामोन थिगासे खिन्थु आंखौ लावदुमा जाहोग्रा जाबाय बोरमा बेदरखौ आं जायामोन ओमफ्राय लावदुमा जा होनबाय थायो ओमफ्राय सानसेखालि मोनसे माबायावहाय लांबाय आंखौ रेस्टुरेन्टआवहाय ओमफ्राय बेयावहाय थांनानै जानानै बिराद टेस्टि मोनामाखै आरोना खिन्थु आङो मोनसे गलत फेमि दंमोन जे मोनामो मोजां नङा बिदि जानो बायोमोन आरोना आं खिन्थु दानिया बिराद मोजां मोनग्रा जाबाय आं जानो हेल' आब' नोंखौ अन्थाइबारियाव लोगो मोनबाय आं लुथुर फुथुर लोगो मोननानै माबैसा मोनखो आंनो खिन्थाहरलाय देलाय आब' सना आंना इन्सटाग्रामावहाय लिजा बर'सो दा मेसेज खालामगोन आं नोंनि लाइफआवहाय थाखा आंना अके आगै दोनसै नामा बिराद गोबाव रायलायबाय आङो ना एसे लावदुमदुबो रायलायनोसै आङो गोसोखांदों आङो बिराद गोजानाव थानायखाय गाबनोसो ओंखारलायलायबाय आंना आब' नों अमा बेदर जानो मोजां मोनो ना मोना आंबो जानो मोजां मोनो खिन्थु आं दा जानो हाला आयै मानो सुरजिना मुसाहारि आंथ' अमा बेदर जानो बिराद मोजां मोनो खिन्थु आं दा गवायाव थानानै माबायसा मोनजानांगौ जाखो आंखौ अमा बेदर होननानै खुदैयानो गलायलायबाय आंनिया स' नेक्स्टआवहाय आरो थाबैनो लोगो मोनफिनगोन
नेक्स्ट लाइफआवहाय लाइफ भिडिअआवहाय आरो लाइफ फैगोनबा आं नोंथांमोननो खिन्थानानै दोनखागोन आरोना माला फैयो माला मा मायो स' आंजों जइन जाफैनायनि थाखाय आंजों रायज्लायफैनायनि थाखाय थेंक इउ स' माच मानो होननानै बुङोबा बयनिबो फिसायानो जा गिदिरानो जा मानसिनि जा सम बे समा बिराद भेलुएबल जायो स' बे भेलुएबल टाइमखौ आंनो होनायनि थाखाय साबायखर आं बिराद बरिं फिल जादोंमोन नोंथांमोनजों रायज्लायनानै आं बिराद मोजां मोनबाय आयै आब' सना गुमै लावदुम आरो नोंजों जा समायफ्लेयो आब' सना सन्जिब बर' थेंक इउ स' माच महर मोखाङा समायो समाया आं मिथिया मानो होनना बुंबा जोंखौथ' नोंथांमोनासो नुयो नालाय खिन्थु महर मोखांनो खुनु खोथा गैया बे आंखौ बहुद अनो बेनो आंनि थाखाय जथेस्थ' आरो बेनि थाखाय इसोरखौ साबायखर होनना बुंनांगोन आरोना आंबो बेखौ बहुद अनो बे बिदि नङा जे बेल' आंखौ अनो नांबा दा मेगना गोदोर जासिगोन ना खर'आ आब' सना दहाय मा ओंख्रि जायामोन दोहैयो आङो मा मैगं जादोंमोनलाय आङो माबा जादों क्रिमि चिकेन ड्राम स्टिक ओमफ्राय प्रन्स ओमफ्राय चिजि अमलेट ओमफ्राय गैला आंनि चेनेलखौ सापर्ट खालामनो हाना प्लिज अके नोंथांमोना बयबो जिमानखिनि बर'नि चेनेल नुगोन सबनिखौबो साबसक्राइब खालाम मानो होननानै बुङोबा साबसक्राइब खालामनायाव जेबो लस गैया साबसक्राइब खालामबानो फैसा मोनगोन बेबायदिबो नङा दे साबसक्राइबा जास्ट नटिफिकेसन थांनो थाखायल'सो साबसक्राइबार गोनाङा दरखार साबसक्राइबार थानाया दरखार सोरबा सानो आरोना बिनि चेनेलखौ आं साबसक्राइब खालामा बेहासो फैसा मोनगासिनो बेबायदि होननानै खिन्थु बिदि नङा साबसक्राइब खालामबानो जे फैसा मोनो बेबायदि नङा आरोना मारै जाखो माथो डाउन जाथारखो माना सिरि सिरि मोनदों नोंखौ मेडाम मानो आंलाय रायगासिनो मा जायगा आब' गवानि साउथ गवायाव बयबो सापर्ट खालामलाय बर' सापर्ट खालामखानांगौ सुरजिना मुसाहारि बर'जों बर' बयबो सापर्ट खालामलायनांगौ आंथ' सिनायाबाबो आंनि इउटुब चेनेलाव जुदि सोरबा बर'नि चेनेलखौ नुयो मालाबा इउटुबा रिकमेन्ड खालामनानै होयो नालाय स' बेबायदि नुबानो आङो साबसक्राइब खालामो महर मोजांजोंल' मोजां संसार जालाङो हाया आब' गुमैजों नोंजों बिदिनो अनलायबाय था आब' सना जोंबो नोंजों सापर्ट दंखायो बेनो महर मोखां ओमफ्राय बहुदआनो बुङो आंखौ फैसाखौ नुनानै लावदुमखौ लादो इदि होननानै बुङो आरोना खिन्थु संसार जानायाव फैसाखौबो नांगौ नाङा होननानै बुङा आङो जेब्लाबो नांगौ खिन्थु मेन खोथाया जाहैबाय अनलायलायनायासो आंनि गोसोखौ बे बुजियो बेनि गोसोखौ आं बुजियो दे उनाव मा जागोन भगबानासो मिथिगौ खिन्थु आं बिराद अनो बेबो आंखौ अनो बास बेसांखिनियानो जों हेपि दङ आरो जुदि जेनेबा जों सानैबो जुदि गाज्रि मोनबा बेबो आरो मेरला सिख्ला मोनगोन जेनेबा मेरला साइस मोनगोन बा आंबो आंनि थाखायबो गैया नङा आंबो मोनगोन बा बयबो मोनखायो खिन्थु बे गोदोर खोथा नङा जे जों नै दिनैसिमबो जोंनिया 4 years जाबाय रिलेशनशिपआ जों बेबायदिनो सिगाङाव जेरैबायदि जों गावजों गाव एट्रेक्सन बा जेरैबायदि जोंनि गेजेराव आन्डारस्टेन्डिं दङ बेबायदिनो दाबो दङ आरोना आरो आङो प्रे खालामो बेबायदिनो थाथो जिउ जोबजासिम आरो ओरैनोबाबो आङो सिगांनिफ्रायनो बेबायदि टाइपनि मानसिखा आरोना जायखौ मोजां मोनो आं बहुत मोजां मोनखायो जुदि जेबो प्रब्लेम गैयाबा आरो आब'आ माइखौ बेसे बुरजा गायखोनो एसार गयारि आङो डेन्जार गायनो रोंखायो एसार गयारि आं नोंसोरनि कापोलखौ बिराद मोजां मोनो मानो होनना बुंबा नोंसोरनि जा बन्डिं ना बिराद मोजां बेबायदिनो थाबाय था लाइफआवहा बिराद मोजां जागोन नोंसोरनि संसारा माने नोंसोर सानैजों बिराद अनलायलायोना आं बिराद मोजां मोनो मालाया सोर मा बुङो बा नोंसोर माबायदि टाइपनि भिडिअ होयो आं बेफोरखौ बुंनो थाङा मानो होनना बुंबा बे नोंसोरनि लाइफ नोंसोर माबायदि भिडिअ होयो माबायदि मा खालामो खिन्थु नोंसोरनि जा भिडिअआवहाय आं बन्डिं नुयोना बिराद मोजां मोनो आं बेबायदिनो अनलायबाय था आरो नोंनि हिन्जावा बिराद साइज आं मोजांथार नुसोयो सोमज्रोनो समायनाथार
हाय आब' गुड इभिनिं नै दोननो होनना बुंनानै रायज्लायफ्लांबाय थाबायसो आं अनलायनाय गैयाबा गोजोन गैयालै आब' संसार जानायाव अनलायनायासो मिलायना थानायासो गोनांसिन औ नंगौ आरो आं मोनसे खोथा बुंनो होननानै सानो आरोना रावबो रावनिबो थाखाय पारफेक्ट नङा इभेन आंबो लावदुमनि थाखाय पारफेक्ट नङा बा लावदुमाबो आं लुगैनाय बायदि नंजोबा बा लावदुमनि थाखायबो आं लुगैनाय बायदि नंजोबा खिन्थु मोनसे रिलेशनशिपावहाय जुदि सानैबो माने मोजाङैनो थांबाय थानोबा आंबो माखासे बुस्थुखौ कमप्रमाइज खालामनांगोन आरो बेबो माखासे बुस्थुखौ कमप्रमाइज खालामनांगोन आंनि लुगैनाय बायदिबोथ' लावदुमा नंजोबा लावदुमनि लुगैनाय बायदिबो आं नंजोबा खिन्थु मोनसे रिलेशनशिपखौ थांहोनो थाखाय जों मिलायलायना थानांगोन आरोना आं गावखौनो लाभ गुरु बेबायदि मोनबाय नोंथांमोननो बुंनानै खिन्थु आं जि फिल खालामदों बेखौसो खिथादो आरोना नङाबाथ' गोबाङानो बुङोना जोंखौ फैसानि थाखाय थादो मादो एटिएम लावदुमा गेमस्रिनि थाखाय ब्ला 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 जेनेबा आं जेबोखौनो खामाया इउजलेस आङो आरो बेबायदिबो नङा जे हाउसवाइफफोरा जे जेबो गैया जेबो मावा बेबायदि नङा इभेन साख्रि बाख्रि मावनायनिफ्राय जाय हाउसवाइफ दङ ना बेसोरनि खामानियासो बांसिन फुंनिफ्राय मोनासे मा खामानि मावो गम दोङो साख्रियाव थांनायालाय मा जेनेबा साख्रियाव थांनाय हिनजावफोराबो खाम मैगं संनासो थाङो दिसुन होमबाबाबो आरो जेनेबा हाउसवाइफ बानो जे बेखौ जोङो सनमान होनाङा बेबायदि नङा जोंनि बिमायाबोथ' हाउसवाइफ बा बहुत जोंनि न'खर बर' न'खरफोरनि बिमाफोराबोथ' हाउसवाइफआनो थायो नङा होमबा हाउसवाइफ होननानै जे जेबो खामानि गैया बिदि होननानै साननाङा आरोना बहुत खामानि बिस्राबो आरो मोनसे न'खरखौ बेबायदि दालांनाया इजि नङा सानसे न'आव थानानै खामानि मावनानै जायफोरा बुङो हाउसवाइफफोरा इउजलेस बा ब्ला ब्ला मायबा मायबि बुङो आंखौथ' बिदिनो होनखायो दिसुन एटिएम लावदुमा एटिएम माबा माबि आं जेबो साना बेफोरखौ इगनर खालामनो हानायखायनोथ' आं आंनि लाइफआव बिराद हेपि आरो बेबायदिनो हेपि जानानै थानो हादों मानो होनोबा आं एभ्रि मोमेन्टखौ आं अभार एक्सपेक्टेसन खालामा जे बिदि जाबासो आं बिराद हेपि जागोन बेबायदि नङा आं एभ्रि मोमेन्टखौ इन्जय खालामो आरो बेबायदिनो खालामखानांगौ होननानै आं सानो नोंजों मोजां जानाय भिडिअ लाबोलै सना अके लाबोगोन आङो आयौ आं ओरैबायदि खाथियाव थानानै कमेन्ट्सफोरखौ नायदो जेन मबाइल सिङावनो हाबलांसिगोनसो नामाथाय आब'लै एमबि नांगौमोन आं मानिफ्राय हरनांगौ जाखो 80 मिनिट्स जाबा दोननोसै आङो आरो 8 मिनिट रायलायबावगोन आं 8 मिनिट 8टाल'सो जादोंना मा ओंख्रि जाखो ओंखाम जायाखै आं नोंसिनिया मा मैगं संदो खिथाहरलाय न'आवहा गोथाव नङिखौ खिथाहरनाङा आलु बाथोनबाबो खिथाहर हसा खोथाखौनो सोरबा लासिं सिं मोननानै जोंहा अनलाजों दाउदो नारजिजों अमादो होनना बुंहरनाङा मानो होनना बुंबा आंबो आलु बाथोनजों ओंखाम जायो स' आंखौ लाजिनाङा इभेन ना गोरानदो बाथोन जायो खिन्थु आङो ओंखामदो संख्रिदो बानलुदो जानो हाया दे नांगौबा आङो ना गोरान बाथोन देनानै जागोन दालि आन्थादोबो जानो हाया आं दालि आन्थादो जानो हागोन खिन्थु दालिया एकदमबारे लथब गोथाव जानांगोन आरोना बिदि दै गोनां दालि आरो आं खोमाहाबा आलासि जानो लाङोबा बिदि दै गोनां बेदर संना होनाङा मानो होनोबा आं दै गोनां बेदर जानो हाया फ्राय भाजि आरामसे गोथाव संना हो जोंहा फानलु बाथोनाबो बेबायदिनो जानांगौ बेबायदि लयेल मानसिखौ आं मोजां मोनो जाय थखाया आं बिग फेन मेम नोंनि थेंक इउ स' माच राहुल मानो होनना बुङोबा आंबो आलु बाथोनजों ओंखाम जायोना बेखौलाय लाजिनांगौ मा दरखार आंबो गोथाव मोनो इभेन आं ना गोरान बाथोन सामफ्रोमबो जाबाय था होनबाबो गोथाव मोनगोन मानो होनना बुङोबा आं किजानि थांनाय जोनोमाव मावजिसो मोनदां आं बिराद ना गोरान जानो बिराद गोथाव मोनो जा बिमाया आंनो जेबो हरफायाबाबो न'आव थांबा ना गोरानखौ बायना हरखायो मानो होनना बुंबा आं मोजां मोनसोयो नालाय जोंना नाफाम बाथोन दालिजों बा मालाय गोथाव नारजिसो आब'बा मालाय गोथाव जासोदो आं लावदुमखौ सोंहरदों दे मा मैगं संदो हेल' खोनायाखै मा मैगं संदो बेसेरा दिनै गावनो संनानै जानांदों मा मैगं हा जोगोनारजों ना बोथिया बा मालाय मासे गोथाव जासिदोंलै आंखौ गोसोखांदों ना खाङाखै नोंलाय
गोसोखाङाखैबाबो आं लाइफआव दोङो आंनि बेइज्जति खालामनाङा नोङो गोसोखांदो होननानै बुं मिथिबाय बेबायदिनो मिथिबायना लावदुमा एकदमबारे आनरमान्टिक नंथारा लावदुमा माने सोरबा बिराद मोजां बुंहरगौमोन न आं गोसोखांसोदो नोंखौ बेबि आं नोंखौ गोसोखांसोदो सना होनना बुंगोन बेबायदि टाइपनि मानसि नङा एकदमबारे मा होनो आरो दालि आलु भाजि बानलु बाथोनसो बा मालाय गोथाव जासोदो आब'आ बहानि मोनलाय जयश्री बाग्लारि हेलौ आं जाबाय गेमस्रि दैमारि आङो अरां उदालगुरि डिस्ट्रिक्टनि जोंना अमा बिखा बिथै बिबु एवनायसोमोन आब' अमा सिथारदोंमोन ना जोंना बिग फेन आब' सना रिप्लाइ बा मालाय मनेस्वर ब्रह्म आं गोथाव मोनजोब्बाय बा मालाय गोथाव जासोदो आयौ आं लुगैजोब्बाय थालिर रना आं दोनखानोसै रना जि गोथाव मैगं खिथाहरदो थालिर फस्ला एवनाय खानाबो होआसै आंनो खिन्थु गेदेर मा होनदों बुजियासै आं जोंहा मेवाइ अनला ना बाथोन बा मालाय लावदुमनिया जोगोनारदो माबानो बोथिया ना लकेल नायथ'ला होनना नायफ्लांबाय थादो आंखौथ' लोगो मोनफेरि मानसिया मोजां मोना खिन्थु आंखौ लोगो मोनबा आं 100% सियर बुंनो हायो आंखौ लोगो मोनबा आंखौ मोजां मोनखागोन बिराद मोजां आरोना जेनेबा आङो खबरफोरा मारै आब' सना आंनि खबरा बिराद मोजां नोंसोरनिथिं अखा हादोंना हायाखै बिराद अखा हाबाय थादोंमोन दोहैनिफ्रायनो खिन्थु दायो हायाखै अखाबो हायालै माइखौ बोरै गायबावनांगौ एसार गयारि अखा हायाखैना नोंसोरनिथिं जोंनियाव बिराद अखा बेयावहा मा होनखो आधार कार्ड जहलसो मा आधार कार्ड जहल ओंख्रि गैयालै आब' आधार कार्ड जहल मा बुंनाय जाखो बिराद मोजां मोनबाय र' थांनो बिराद नोंनि भिडिअखौ नायनो बिराद मोजां मोनो थेंक इउ स माच जुहि नार्जारि बिराद मोजां मोनबाय आब' नोंनि लाइफ फैनायखौ अनुराधा बसुमतारी थेंक इउ स माच आगै गवानिफ्राय माला फैगोन आब' दुरलाय आंथ' बिराद थांनो गोसो माने आंलाय सानदोंमोन वाव आं गवायाव थांनो मोनसिगोन एकदमबारे इन्जय खालामगोन आं माबागोन आं बेरायगोन आं माबागोन आं होनना सानदोंमोन बेनि अपोजिटसो जाबाय खामानि 11आवहा आं ओंखारथारनांगौ फुङावहा सिखारनानै देलायनानै ओमफ्राय खामानिया आंनिया 1 घन्टासो जाबाय ओमफ्राय बेनि उनावहाय आरो माबालायबाय आङो भिडिअ बानायबाय ओमफ्राय बेरायनो थांनो मोनबा सार मेम थांनो थाखाय बुङोबा थांनो मोनबाय बिदि आरो आब' नों जोबोद मोजां एक्ट्रिस बर'नि राहुल बर' थेंक इउ स माच आंनि मेसेजखौ मानो फरायासै सानजारि होनना बुंदों आंखौ नोङो जित मुसाहारि आब' नों माइ गायनो रोङा अबभियासलि रोङो माइखौलाय मानो गायनो रोङा जानो हागौ आंनि गायनाया एसे स्ल' बा पारफेक्ट जाया होमबाबाबो आं गायनो रोङोब्रा जोंना थालिर मैखुन फाजासो आब' बा मालाय गोथावथार बेसेबा गोबावनि उनावसो लाइफ फैबाय आब' बिराद गोबाव जाबायमोन ना आङो लाइफ फैयैया 80 मिनिट्स जाबाय आरो 2 मिनिट्सल'सै आं दोननोसै आब' नों गवायाव बेरायनो आब' आंबो थांनि सुसिना मुसाहारि फैदो आगै गस्ला लाबोफा गवानिफ्राय आं कल खालामगोन नोंनो दे आब' जे बसुमतारी गवायाव गस्ला मोजां मोना आब' दुरलाय थाब फै गवानिफ्राय मावजि ब्लग महा थाब थांनो मोनो दे एग्रिमेन्ट साइन खालामामोनबालाय थांनो हागौमोन गवायाव सोर होनो खन्थाइ गवायाव वेट लस खालामनो थांदों नामा आब'आ बिदि नङा आंबो रतिमा why you are so cute ना मानो होनना बुंबा नों किउट बेखायनो आंखौ किउट नुयो गवानि मोजां भिडिअ लाबोनोथ' सानो आंबो आं नोंखौ सिमाङाव नुबाय थादों खेबनै जाबाय सनानो मुनु बसुमतारी आंखौ सिमाङाव नुदों वाव माइसि मोजां बेबायदिनो सिमां मोगथां नुबाय थानाय आयौ मादि पिम्पल्स जादोंनालाय आंनि माबायाव मोखाङाव
नोंलाय मानो हारसिं थांखो आब' गवायाव मानो होनोबा आं लाबोफानो हाया सोरखौबा लाबोफानो हानायमोनबालाय आं फैगौमोन आरोना आं साननैसो उनावनो खिथागोन गवायाव आं मानि थाखाय फैदो मा खामानिनि थाखाय सोरबा सोरबा जा सानना लादो बेबो 100% नङा नंगौ 50% नंगौ आरोना आब' थांनादो आं सहैयो नों थानायनि लामाखौ मोनबाय आब' फैदो जल्दि हरदो दे आब' सोनानैनो आब' लावदुमा मा खालामदों आब' बेस्रा जोगोनारजो ना बोथियादो संगासिनो जोगोनारजो ना बोथियादो आं दोननोसै 8 मिनिट्स जाबाय बिराद गोबाव रायलायबाय आङो 5 मिनिट्स रुक जाओ 5 मिनिट्स लाइव स्ट्रीम करो आइयै एसां मोनोना आंखौ एसां नायबाय थानो गोसो जादों साख्रि जादों खोमालै आब' आंनो इन्स्टाग्रामाव भिडिअ मोनसे नुदोंमोन साख्रिथ' नङा फिसा मोनसे कन्ट्रेक्चुवेल जब आरोना जबबो होनजाथावनो लासिं सिंसो मोनलाय लांबाय आं फिसा मोनसे आंनिबो बेनिफिट दङ नालाय बेनि थाखायनो फैबाय आरोना आङो स' आं गसंनानै रायलायनोसै माने आंनिखौ बुंजायाखैना आब' आंनिया रायलायनाया बेलेग बुजियाखै होनना बुंदोंना बाङाय बुजियाखै मानो होनना बुंबा एसामिस नाजानाय नेखि মই নাজানো एसामिस মই অকল বড়োহে জানো I love you আবু गेमस्रि I love you too सना थेंक इउ हाय आब' दुलुर आंनिखौ नायासै हार्दिक ब्रह्म ब्लग्स मानो नाया जानो नायगासिनो आङो एक्सप्लर दा आयरन मानखौ आंनिखौ मानो रिप्लाय होआखै आब' सना उदालगुरि थाब फै आब' ब्लग खालाम थांगोन आगै हिरन थेंक इउ स' माच कमेन्ट्स खालामनायनि थाखाय आब'लै नों बाक्साखौ मोजां मोना बाक्साखौ मोजां मोननायखायनोथ' सानै बयफ्रेन्ड बाक्सानिफ्राय लाबाय आरो मा खोथा बुङोलै नोङो बाक्साखौ मोजां मोना होननानै गावखौ नायबाय थानानै एमबि जोबजोब्बाय কি খবৰ আব' ভাত নোখোৱা নেকি অসমীয়াত কৈ আছে মই বড়ো কোৱাৰ কাৰণে বুজি পোৱা নাছিলোঁ আকৌ তোমাৰ বড়োটো অকণমান বেলেগ না কি ক'ম আৰু नोंसिनाव आलासि जाहैनांगौ आब' फाय थाबनो आंनि खावलाया गिदिर जादों न' सिगांनिफ्राय मोदोमाबो गिदिर जाबाय जिहेतु অকণমান কলাচোন আৰে ভালকে লিখা আকৌ অসমীয়া লিখিছো যেতিয়া वेटआ बेसे आब' नोंना आंनि कारेन्ट वेटआ लाइक one week सिगां आंनि वेटआ 69.7 kgमोन बाट दिनैहाय आंना 66.7 kg थेंक इउ आब' आंनि कमेन्टखौ रिप्लाय खालामनायनि हार्दिक ब्रह्म ब्लग्स थेंक इउ स' माच आगै दुरलायलाय नुदों आब' मावजि ब्लग्स ना दुरलायलाय माने माखौ बुङो दुरलाय थाबायनाय सोरनो जेब्ला नों आंनो अमा मासे हरो आरो बेलेगाबो आंनो जेथिया अमा मासे गिफ्ट हरगोन होननानै बा UPI आवहाय डाइरेक्ट ट्रान्सफार खालामनानै हरो अमा मासेनि दाम होमबासो आं हाबा जागोन मानो होननानै बुङोबा आंनि हाबायावहाय आं नोंथांमोनखौबो लिंहरनांगोन ना आंनि साबस्क्राइबारफोरखौ स' आंनोथ' नांखागोन ना अमाया मासे नोंस्रालाहानाव मालाबा थांनांगौ आब' गेमस्रि प्लिज रिप्लाय इट्स बड' गार्ल अके जोंहानाव फै आं एसां खाथिनिफ्राय फैदो नायदों मबाइलाव नांदों जोङो टिप्स खिथा आब' वेट लस जानायनि आंखौ फार्स्टआव जाग्रोनोथ' हो बिनि उनाव खिथागोन आं आब' ओंखाम जाबाय नामा ओंखामथ' जायाखै आं नोंनि खाथिनिनो जायो बिराद मोजां मोनो हार्दिक ब्रह्म थेंक इउ स' माच आगै बेबायदिनो आंखौ मोजां मोनबाय था लावदुमखौ गोसोखाङाखै नामा आंसो मिथिगौ आं बेसे गोसोखांदो लावदुमखौ आब' गेमस्रि आं दाखालि सिमाङाव गुमै लावदुमखौ ककआव थाफैनाय सिमां नुदोंमोन गुमै लावदुमा टट' ड्राइभारसोमोन ओमफ्राय रियेल सिमांसोमोन प्रमिसबोनो आयौ सोर बियो थुलुंगा बसुमतारी
नंगौना नङा ना थगायदोसो हाबाया माला आब' दे आं दोननोसै होमबालाय दे थेंक इउ स' माच गाइस आंजों जइन जाफैनायनि थाखाय आरो आं नोंथांमोनजों बिदिनो फैबाय थागोन आरो ना नोंथांमोनजों आं बिदिनो फैबाय थागोन रायलायफैबाय थागोन स' थेंक इउ स' माच गाइस आंजों लाइफआवहाय जइन जानायनि थाखाय लाभ इउ ओमफ्राय आङो लाइफ फैनायनि सिगां नोंथांमोननो खिथानानै होखागोन आरो ना जे आं लाइफ फैनोसै होननानै होमबाना नोंथांमोना जल्दि जल्दि खारै खारै फैबानो जाबाय आरो ना जेब्लानाखि नटिफिकेसन फैगोन ना आरो बेल आइकनखौहाय थुनानै दोनखा जाहाथे आङो माबा मोनसे पस्ट बा माबा मोनसे होयोबा नोंथांमोननिसिम थांनायनि थाखाय साबसक्राइब खालामबा जेबो फैसा थाङा खालामनानै ला बेल आइकनखौबो थुनानै ला स' देट आं माबा मोनसे बुस्थु होयोबा नोंथांमोननिसिम थांथो खोनाबायना बहुत खाथिनिफ्राय बुंबाय आङो नोंखौ खोनाथारनांगोन होमबाना आं माबा मोनसे पस्ट होबानो नोंथांमोना मिथिखा जे आङो माबा होगोन लाइभ भिडिअ होगोन होननानै आं दायो लावदुमजों रायलायनोसै बहुत गोबाव जाबाय बिराद मिस खालामबाय आङो नोंथांमोना खालि लावदुमसो माला हाबा जागोन लावदुमा मा खालामदों खालि लावदुमखौल' सोंहरो आं माने जेबोआनो गैला गेमस्रि दैमारिखौ रावबो गोसोखांला सिगाङावबा बहुत गोसोखाङोमोन आंखौ दानिया आंखौ रावबो गोसोखांला दोननोसै आङो 80 मिनिट्सआवनो दोननो नागिरदोंमोन आं दे आब' गुड नाइट थेंक इउ स' माच आगै आंजों रायलायफैनायनि थाखाय रना आब' दसे थाबाव आशिस बसुमतारी बा मा एसे अनो बेबायदि अनबासो आं मोजां मोनो आब' खोनादो दुरलाय आरो खाथिनिफ्राय बुंनांसिगोन आं खोनादोंना खोनायाखै ह आङो गाबोनो बिचआवहाय थांगोन गाबोनो जोंना शुटिंआ गाबोनो थांगोन आं बिचआवहाय ओमफ्राय बेवहाय आं भिडिअ खालामगोन स' नोंथांमोननो आङो दिन्थिगोन मा भिडिअ खालामो मा आब' चेलेन्जखौ गोसोआव दंना थुलुंगा बसुमतारी मानो गैया जानो नों आंखौ इन्सटाग्रामाव माबा हरलाय मेसेज हरलाय होमबाना बांसिन मोजाङै मिथिगोन जोङो कैसे हो आप मैं एकदम बढ़िया हूँ ओके दोननोसै आङो माउजि ब्लग चुप रहो मायो मा बुस्थु ओंख्रि संनायानो खामलायबाय आब' सना नोंखौ नुनानै सुनु आयै आब' जि समायना नुदों माथो मबाइलावबा मोजां नुयो खिन्थु केमेरायाव मानो मोजां नुवा आंखौ दा मोजां नुदों न' मोजां नुदों होनना बुंनायखाय बोरैबा जालाय मोनलै आङो आब' नों आंखौ फल' खालामखानायसो नंगौ खिन्थु आंथ' मिथियाना सोर सासेया नों बेखायनो आंखौ जल्दि इन्स्टायाव खालाम अके बाय थेंक इउ स' माच बाय दोननोसै आङो बाय मोजाङै था